आसोलफोर जाजोब्बाय एफा गोबाव नेनांगौ नामा नोंखौ दैजौनि फिथाइया गोदै जायोनोलै ओमफ्राय माबोरै खालामारो दे थाब माबार माबोरै खालामनो एक्टराथ' मोनखाबाय एक्ट्रेसखौ नागिरनांगौ सोर एक्टरालाय सोर होनबोबायलै एक्टरा नोंनोब्रा आं जालै जा आंलाय रंगासो जागोन मा जाया बेलाय स्क्रिप्टखौ आंसो लिरदों आंसो मिथिगौ नोंनो जानांगौ ओहो आं जालै थेख्लाखौ बानाय दा आंहालाय प्रडिउसारसो दा अब्लालाय नोंनि एक्टर जानो हायोना मालाया फैसा गारनानै एक्टर जायो नोंहा फैसा गारनानै मालायखौसो एक्टर बानायो नों जेबो बुजिया जाम्बा नों बे लाइनाव गोदान जेखौ थिनदों बेखौल' माव ओहो आसोलफोरा आं गोसथोनो रोंखाय आंखौ गोसथोनाय फोरोंना होदोंलै देलै जानोसां हे जामारबाय होमबा देलै जानोसां थ'द' होमबा थांनोसै जाबाय गुवाहाटी सारियालि नोंना नोमाया गय बेफारि नोंना नोम्फाया फाथै बेफारि मादै दिनै गिगिटाव मादै आंजों आंजों हाबा जाथावथाव मादै खुलुमबाय मानसिया खोनायागोनलै र' खुयहरनां आयौ बोरै हारसिं गोलैखो बेलाय बुहुदथां माथां मादै खुलुमबाय मादै आयौ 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 सोर जाखोनसोलाय सोर जाखोनसोलाय जोंसो मादै जोंसो आयौ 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 आवसावफ्रा बिदि बावदाव होयो नै आं थेख्ला बे मास्टार जाफुं मा होनखो मानसियाबा दंना गैया न'आवबा दामि मानसिफ्रा न'निफ्रायनो ओंखारखाया आच्छा मादै नोंसिना रंगिना दंना गैया गैया आलुजों नाथुर रुनायजोंसो जाबायना दाना मोजां जायगायावनो सफैबाय नङा मादै ओंख्रि सोङाखै नोंसिना रंगिनाया न'आव दंना गैया होनदों आं देलायबावाखैसो देलायबा साबसिन नुबावोसो नांलांलै खर' गाज्रि जागोन बायदिसो मोनबाय आं थांसै नामा र' आं एसे बुजिनो नाजाबावनोसै मादै नोंसिनि रंगिनाया दंना गैया आवसोआ जि मोजां मोसानो रोंगौ जानाय नुलागोनलै थुब थांसै मालाबा सोरनावबा नाम्बार लाना रायज्लायहरसै मादै थाद' थांसै सोर मा दावराव जाबाय थाखो आयौ मानो फैदोंमोन मानो थांफिननो नागिरखो आयै सिख्ला नुनायखाय फैफिननो लायथारदों जोंना आइया बिंगिसो रायलायनायाव जि जारलाथार जेबो नङा जों नोंखौ गैया साननोसो थांफिननो नागिरदोंमोन माने बैसागुनि प्रग्राम दं नालाय बेवहाय मोसाहैनो इनभाइट खालामदों बेखायनो इयारफन सोनानै रिहार्सेलसो खालामगासिनो दंमोन आं आयै नों थां आइजों रायलायबा फाव खालामदेरनांगौ नङाबा खोनाथारा फै जिरायफै ओमफ्राय माबा खबरमोन माबा सिस्टार जों मोनसे सर्ट मुभि बानायनो नागिरदोंमोन नालाय बेनिखायनो जों नोंखौ एक्ट्रेस लाइनो फैदोंमोन ए मा फिल्म बेबा लहरायनाय बिबार फिल्मनि मुङा आयौ मोजां जाथारगोनहाय फिल्मा ओमफ्राय आंनोबा नोंसोर फैसाखौ बेसेबां होगोन आंहा फेमास एक्ट्रेस नालाय बुरजा लायो सिस्टारा बेसेबांथो लायोमोन भिडिअ'आ 20 मिनिटसोल' जागौमोन साननैजोंनो जोबगौमोन प्रडिउसारालाय सोरथो आंनो गारजोबगोन फैसाखौ फैसाबा दंना गैयाथाय दुगा गारान हय बेसे लागोन जार' साननैजों जोबगोनथ' बर' फिल्मावलाय मानोथो बारा लाबावनो 31 जागोन दे माथो बुरजा बिगोन साननाया माथो खमसो बुंथारबाय आरो लांलाय लाबोलाय खालामनांगोन ड्रेस होनांगोन थै
बेफोर जेबो नङा जारौ गोगोम मालिकखा जोंना बियो बिदिब्ला जाबायना जार' नोंसोर जाबायब्लाथ' आंनाबो जाबाय ओमफ्राय बेलासि शुटिं जोब्बा चिकेन ललिपप चावमिन जाहोबानो जाबाय ओमफ्राय जारौ मा बेलाय माने एसे निसाफोर लायो नामा होनदां माने मोनायाव उन्दुनाय समाव एसे मोनलोंब्लालाय जायो जेबो उसुबिदा गैया जारौ जोंबो एफा लाखायो नालाय ज' लोंलायगोन ना बिदिब्ला गासिबो केपासिटियानो दंजोबथारो आंहा बिदिबा जा मोजां मोनथारो प्रडिउसारफोरखौ ओमफ्राय एक्टरा सोरखौ लादों एक्टरा बेलाय बेखौनो लाबाय जाया होमबा बेनो जायो आंहा एक्टरखौ जेबो बासिनाय गैया प्रडिउसारा थिग थाबानो जायो बेफोरसो एक्ट्रिस दा इस नंमारगौसो दानि एक्ट्रिसफ्रा प्रडिउसारखौसो टारगेटमोन ओमफ्राय बेखौ जोब्बाथाय गवायावसो एलबाम लायगोन जार' वाव होमबालाय शर्ट मुभिखौ थाब फोजोबदो आदा गवायाव एलबाम लायनो जागोन जार' जेबो टेनसन लानाङा बिदिबा रायज्लायनाया जाजोबखाबायबा थांसै नामा थेख्लाबाय औ थांसै जों शुटिंनि डेटखौ फनाव खोन्थाहरसै थ'दो होमबा जों फैसाखौ होलांजोबखानोसै दे होमबालाय आदा नोंसिनि अननाय जारौ लाखिजोबखाथारदो मा बिलाय 30 थाखाल'सो औ नों 30 होनाखै होमबा 30 थाखाखौ इंराजियाव 30 होना होमबा मा 30 मानि 30 थाखा अब्ला बिदिसो बुजिदों नोंसोरो औ 30 मानि 30,000सो होनदां 30,000 माथो सानदों नोंसोरलाय मा आंखौ 30 थाखानि एक्ट्रिस नंदों नामा ओइ फाइनाल खोथाया मा जाखो जारौ 1000सो जाया होमबा थु ला सिं फैसा गैया थाखा गैया क्लिम बानायनो फैदों बेयाव सिथ्लाया साफाखि जाजोब्बाय थां जुथा खुनानै थां